हाय लोगोफोर, दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों लोगोफोर। नायलांदो, आं दिनै कमलानि जेम बानायगोन। सिगाङावबो पेसन फ्रुइटनि आं बानायखांबाय। दा आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लाबावदों, नोंथांमोनहा नायलांदो। कमलानि जेमा माबायदि जायो, मोदोमो आरो गोथाव जायो। नै लोगोफोर, जोंहा कमलाखौ मा बानायनाय कमलाखौबो जेम बानायगोन। हेबि दंबाय बुरजायानो दंबायना। जेम बानायनोसै लोगोफोर। कमलानिबो थानांगौ। आं बेखौ मिक्साराव होनानै लाबाय। दा बेखौ जेम बानायनोसै। सिनि होनानै बयेमाव दोनसै, ओमफ्राय बानायखांनानै जेम बानायखांनानै बेखौ सम सम जोङो ब्रेडजों जानोसै। लोगोफोर, नै आं दा सिनि होगोन बेहाय। नै लोगोफोर, आङो बानायगासिनो दङ कमलानि जेमखौ। माबायदि जायो, ब्रेडजों जागोन आरोखि। नायलांदो नोंथांमोनहा। आंनि ब्लगखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। जागासिनो दं दे लोगोफोर, नायदो। नै सिनि होनानै लाबाय। नै बेखौ आं होनोसै लोगोफोर, दालचिनि देयो। नै लोगोफोर, आंना कमलानि जेमा जाहांबायानो। नै बेखौ आं बयेमाव सोना दोनसै। बयेमाव सोनानै फ्रिजआव दोनसै आरामनो। एखमबा देनां सान्दुं गोसाफ्राव जानो मोजां, गरमाव। आरो आं बेखौ रुटिजों जागोन, ब्रेडजों जागोन। नै कालारिं आराम जाथारबाय। नै लोगोफोर, जाबायानो जेमा। नै जाबाय, बियो मोजां जाबाय। होनोसै आङो बेखौ लोगोफोर खोबनानै। गाबोन अखानायब्ला बेखौ आङो गुसु जाबा बयेमाव सोना दोनसै लोगोफोर। दा नै आराम जाबाय। आं दा खोबनानै दोनसै।